गिबियावनो खुलुमबाय बयबो नायगिरिफोरनिसिम तो दिनै आङो दा दंफैयो बारु बिसावहाय आंनि सासे कलिगनि दखानावहाय तो बेयावनिफ्रायनो नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां मिथिहोनो सानो बे जाहैबाय बिथां मानगोनां जोंदाव बड'सा आरो बिथांनि मिसेसनि खावलायहरनायावहाय फैगौ जानुवारिनि 2 निफ्राय जानुवारि 20 सिमावहाय आलायारन सावथुनखौहाय कम टाकायावनो माने कम प्राइस बा कम बेसेन होनो नामा तो कम बेसेनावहायनो बे मुभिखौहाय नोंथांमोना बुकिं खालामनो हागोनसै तो जायफ्रा नायनो गोसो बे मुभिखौहाय तो नोंथांमोना गासैबो बुकिं खालामहरनो हागोन बिथांमोननि नाम्बारखौ होनाय जादों स्क्रिनावहाय बे नाम्बारावहायनो कन्टेक्ट खालामनानै ला तो मा होनो बुकिं खालामनायनि टाइमा जाबाय फुंनि 10टानिफ्राय बेलासिनि 3टासिम तो जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन बे मुभिया रियेलि गोगोम मोजां तो फर्स्ट टाइम जेब्ला रिप्रिमियार शो जादोंमोन बेवहाय आंबो थांदोंमोन नायदों बिराद मोजां मोनदों आङो मुभियावहाय सिगाङाजोंहाय एसे सैडनेस दङ किन्तु एन्डिंआवहाय बिरादनो रोमान्टिक मोनसे माने सीन फैयो तो बिरादनो मोजां